एखेलि एसे फुस्लायनो हानांगौलै हिनजावफोरखौ मिथिबाय ना जेरै आं नैखौ लाबोना फैबाय आं डार्लिं मिथिबाय दा बेखौ मोननायनि बिराद खुसि हिनजावा मिथियोना बेखौ मोननायनि बिराद खुसि हिनजावा ओमफ्राय आं दा दुरान काप नायहैनो मोनसिगोन गाइसफोर दुरान काप क'क्राझार हेलो एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउट्युब चेनेल गाइस नोंथांमोना बोरैहाय दङ आं हले ओरैबायदि मोजां दङ गाइसफोर मिथिबायना बेनिफ्रायना गाइसफोर मिथिबायना मैया दाखालि आनबक्सिं खालामनाय आंनि Galaxy A34 जों आं भिडिअखौनो खालामलांनो मोनाखै मिथिबायना गाइसफोर बेनिफ्राय दिनै मोनसे न'आवनो थानानै मोनसे भिडिअ लाबाय गाइसफोर मिथिबायना मा होनना बुङो नोंथांमोननो शेयार खालामनो गाइसफोर थेंक इउ सो माच गाइसफोर जायफोरा नायबाय थादों आंनि भिडिअखौ सापर्ट खालामबाय थादों नोंथांमोनखौ जोबोर बेसेबां बुरजा हायै सुइथिनोबो बस्ता दं बस्ता डाबल बस्ता सोजोबनानै उसिफावनाय आरो माबायाव सोजोबनानै अनेक जायगायाव सोजोबनानै उसिफावनाय अननाय गोरबोनि अननाय नोंथांमोनखौ साबायखर बावनाय जाबाय गाइसफोर मिथिबायना आरो आसा खालामो गाइसफोर नोंथांमोना बेसेबां हायो आंनि चेनेलखौहाय जोंनि बे इउट्युब फेमिलियाव नोंथांमोना मोजाङै मोजां जौगासग थाबाय थागोन कमिउनिकेशना थिग थागोन आरो आंखौ सापर्ट खालामबाय थागोन आसा खालामनो गाइसफोर मिथिबायना बेनिफ्राय गाइसफोर दिनैनि भिडिअआ मेन कन्टेन्टआ जाहैबाय गाइसफोर दिनै आङो डार्लिंनि थाखाय मोनसे बरिया बुस्थु माने जाय बुस्थुखौ हाबा जानानै 8 बोसोरनि गेजेराव आं होनो हायाखैमोन बे बुस्थुखौहाय आङो दिनै आनबक्सिं खालामनानै देखायगोन गाइसफोर मिथिबायना नोंथांमोना बुजिदोंना गाइसफोर जाय बुस्थुखौ आङो डार्लिंनो 8 बोसोर जाबाय बे बुस्थुखौ मोननो लुबैनाया आंनि डार्लिंआ बेनिफ्राय बे बुस्थुखौहाय आं होनो हायाखैमोन बेनिफ्राय दिनै आङो बेखौहाय अनलाइन फ्लिपकार्टनिफ्राय आङो मांगायनानै दिनै आङो रिसिभ खालामबाय गाइसफोर बे बुस्थुखौनो आङो आनबक्सिं खालामनानै नोंथांमोन देखायनो नागिरदों गाइसफोर लोखिफोर सनाफोर नायलां गाइसफोर नायलां मा बुस्थु बियो आंनि डार्लिंआ लुबैनाय ओरैबायदि मा बुस्थु जानो हागौ बिलाय गाइसफोर नोंथांमोना मिथिनो लुबैदों नङा होमबा गाइसफोर सिन्था खालामनाङा मिथिगोन मा बुस्थु बियो गाइसफोर मिथिबायना एक्चुअलि हिनजावफोरा मा बुस्थुखौ देसानो लुबैफालाय गाइसफोर बुंलाय एसे कमेन्ट खालामलाय देलाय इलेक्ट्रिकेल इन्सट्रुमेन्ट मिथिबाय गाइसफोर बुजिबायना दे होमबा गोबाव खालामालासिनो आनबक्सिं हाबाखौ जागायजेनसै गाइसफोर ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दाबावदे गाइसफोर दे सनाफोर दे लोगोफोर मोनसे खोथा मिथिबायना दाथ' क'क्राझाराव दुरान काप ना मा दुरा काप ना दुरान काप सोलिगासिनो ना गाइसफोर दुरान काप बेखौ नायहैनोथ' आं बिराद गोसो गाइसफोर मिथिबायना जिहेतु जोंनि बर' जायगायावनो जिहेतु बर' रायजोआवनो जिहेतु जादों जिहेतु बेखौ नायहैनो आंबो बिराद गोसोथार मिथिबायना गाइसफोर बेनिफ्राय हिनजावा पारमिसन होआखै मिथिबाय बेनिफ्राय आङो हिनजावनिफ्राय पारमिसन लानो थाखाय नै बुस्थुखौ अर्डार खालामबाय आं गाइस मिथिबायना बे बुस्थुखौहाय दा जाहैदों हिनजावा आंखौहाय बे बुस्थुखौ अर्डार खालामना होबासो बे बुस्थुखौ बायना होनो हाबासो थां बायना होनो हायाबा दा थां होननानै बुंबाय मिथिबायना गाइसफोर ओरैबायदि नायनो गोसो आङो मिथिबायना गाइसफोर दुरान कापखौहाय नायहैनो गोसो आङो ओरैबायदि एक्साइटेड गाइसफोर मिथिबायना खिन्थु मा खालामनो उपाय गैया नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा जायफोरा हाबा जाबाय हिनजाव गथ' गथाय जाबाय गोसोबायदि जेराव थांनो बेयाव थांनो मोना गोसोबायदि जेराव इन्जय खालामहैनो गोसो जायो बेयाव थांनो मोना नङा होमबा गाइसफोर नंगौना नङा कमेन्ट खालामलाय थिग बेबायदिनो हौवाफोराबो गावनि गोसो बायदि मावनो हाया जायो सम मोनसे मिथिबायना अके सावरायलायनायनि गेजेरजों रायलायलायनायनि गेजेरजों एग्रिमेन्ट खालामलायनायनि गेजेरजोंसो थांनांगौ जायो गाइसफोर मिथिबायना एखेलि एसे फुस्लायनो हानांगौलै हिनजावफोरखौ मिथिबायना जेरै आं नैखौ लाबोना फैबाय आं डार्लिं मिथिबाय दा बेखौ मोननायनि बिराद खुसि हिनजावा मिथियोना बेखौ मोननायनि बिराद खुसि हिनजावा ओमफ्राय आं दा दुरान काप नायहैनो मोनसिगोन गाइसफोर दुरान काप क'क्राझार एक्चुअलि गाइसफोर आङो क'क्राझार सोहोराव आं गिदिंफेराखै मिथिबायना गाइसफोर आं गिदिंफेराखै सिटुवेसनखौल' सोंदों आङो गाइसफोर एबार फार्स्ट टाइम क'क्राझार थांगोन आइएमआ गाइसफोर फार्स्ट टाइम क'क्राझार थांगोन दुरान काप नायनो मिथिबाय गाइसफोर क'क्राझारनि मानसिफोर वेलकाम खालामसै
बेनिफ्राय मानि थाखाय आं थांनो मोनगोन होनना बुंब्ला नै बुस्थुनि थाखाय आं थांनो मोनगोन मिथिबायना गाइसफोर बिश्वास खालाम बेयाव मा बुस्थु दङ आं आनबक्सिं खालामथारनोसै नै गाइसफोर बे बुस्थुखौ मोननायखाय हिन्जावा गोजोनबाय आंबो थांनो मोनसिगोन गाइसफोर अब्ला बिदिब्ला गाइसफोर फटाफट आनबक्सिं खालामैनि सिगां जुदि सोरबा गोदानै फैदोंबा बै साइडआव थानाय बै आगदा गालाव नोंथांनि आगदा गालावहाय ओरै जिङावहाय गोजा कालारजों लिरनाय साबस्क्राइब होनना लिरनायखौ ओरै थुना होनानै बेल आइकन मोनसे दं बेखौ थुनानै अलाव प्रेस खालामना ला गाइसफोर जाहाथे आंनि इन्टारटेनमेन्ट मजा इन्टारेस्टिं भिडिअआ नोंनियाव आं होनाय लोगो लोगोनो टिं टिं टां टां टं होनलायनाय मोनहैनाय बिदि अब्ला फैदो गाइसफोर शुरुआत करते हो आज का अनबॉक्सिंग वीडियो गाइसफोर ओके गाइसफोर बेनो जाबाय हिन्जावफोरा गोबां एसे इजि टाइपआव खामानिखौ मावनो लुबैयो मिथिबायना एसे सहस टाइपआव खामानि मावनो लुगैयो बिसोर किटचेननि खामानिफोरखौ एसे माने माबायाव आजादियाव मावनो लुगैयो माने थाब माने मा होननानै बुंगोनलाय बेखौ एसे सस्ता माने थाबनो जानाय फर्मुलायाव मावनो नागिरो नङा होनबा बेनिखायनो नै बे बुस्थु गाइसफोर बे बुस्थु मा बुस्थु बियो नोंथांमोना मिथिखाबाय आं बेखौ खेवखाबाय दे गाइसफोर सिगाङावनो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामनायमोन नालाय बेनिफ्राय बे जाबाय ग्राइन्डार गाइसफोर मिक्सार ग्राइन्डार बेयावहाय मा मावनो हागोन आंनि हिन्जावाहाय बेयावहाय जायखिजाया बेजों लोगोसे मा मोनफादों आं बेखौ बुंग्रोनोसै गाइसफोर बेयाव मोनसे बक्स दंबावो बेयावहाय मोननै बक्स हरदों बेयाव मा दं आं देखायनोसै गाइस बेयाव बिनि सानि थाखोना नैफोर थाबाय बेयाव मोनसे बियो गिदिरा बियो नै बिनि सायाव ओरै थागोन आरोखि बेनिफ्राय बेयाव फिसा मोननै दंबावो खिन्थु सलायफेराखै गाइसफोर जिबनाव सलायफेराखै दै रावबो सलायफेराखै नैबे गिदिरसिना बिनि हफा जाहैबाय ओमफ्राय नैबे बिनि हफा जाहैबाय आरो बिनि हफा जाहैबाय जास्ट बेसेबांल'आनो गाइसफोर ओमफ्राय बिनिफ्राय गैला मिथिबायना दायो आं बेखौहाय माबायदि खेवगोन होननानै बुङोबा बेजों मेंग' जुसबो बानायनो हागोन गाइसफोर खोब लाक्जारियासबो नङा दामिद्रायबो नङा गाइसफोर मिडियाम टाइपनि नोंथांमोना फ्लिपकार्टआव गोसोबायदि अर्डार खालामनो हायो जोंनि थाखायसो गोदान गुबुननि थाखाय बेफोरो मारगुलि दिक्काजुलि सिराजुलि बाथाजुलि होननायनिसो ओके गाइस बेबायदि जागोन आरो ना नैबिदि बेखौ पुरा सेटआप खालामबाय आं बेखौ कारेन्टआव होनानै नैखौ ल'आव होबा एसे लासै गिदिंसिगोन मिडियामाव होबा मिडियाम गिदिंसिगोन बेनिफ्राय आरो बिदिनो हायाव होबाथाय हायाव ओरै गिदिंसिगोन बेनिफ्राय अफ खालामनोबाथाय नैबेखौ अफआव दोनबानो जाबाय आरोखि बेनिफ्राय माबायाव आंखौ एबार माबायाव थांनो होगोन ना होआ बुंलाय देलाय दुरान कापआव थांनो होगोन ना होआ बुंदो थांनो मोनसिगोन ना मोनसिया बुंदो एबार थां देखसा बुंदो थांनो मोनगोन ना मोना एबार थांनो मोनसिगोन खुसि जाबाय जायाखै ओके गाइस परमिशन ग्रान्टेड टु गो टु वाच मा खालायो दुरान काप नायनो परमिशन ग्रान्टेड गाइस ओके गाइस दाय सलायनायनि माबोरै जायो गिदिंना गिदिया नायनो मिथिबायना ट्राइ खालामनायथारनि ओके ट्राइ खालामनायथारन दे गाइसफोर जायोना जाया बरिया जायो गाइस जायो बरिया गोजोननाय खोनासो मोजां बुंनो हागासिनो गोजोनबाय आरो नांबावगोनसो फैबायलै सयथिनोबो बिदिनो गाइसफोर मिथिबायना हिनजावफोरनि आखलबाथाय मोनसे बुस्थु होबाथाय आरो मोनसेनि उनाव मोनसे आरो नांबावगोन आमुक नांगौ थमुक नांगौ एखौ नांगौ डाब्लिउखौ नांगौ जेडखौ नांगौ अनेक जायो ओके एग्रिमेन्टआ एबार फुल जाबाय आंखौ दुरान कापआव थांनो हान्थि मथे होगोन ना होआ बुंदो थांनो मोनगोन ना बुं ओके गाइस यही ना बात गाइस अभी मैं दुरान कप देखने के लिए ग्रांटेड हो गया गाइसफोर ओके गाइस अनबॉक्सिंग वीडियो तो बेयावनो जोब्बाय थोड़ा फानी टाइपनि बानायबाय भिडिअखौहाय थैंक यू सो मच नायनायनि थाखाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबावथार गाइसफोर दे ओके दे लोगोफोर दे मा भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाइसफोर दे सनाफोर लोखिफोर टाटा बाय बाय सी यू